फेस्टिभेला नै दिनैनिफ्राय जागायफिनबाय खामा गोगोम गिदिर र' आइ लाभ बावखुंग्रि ना बड'लेण्ड आइ लाभ बड'लेण्ड नाय Ribika Bosumotari from Sirang Aharkona artis Nizira Musari from Kokrazar Matakona. Huh? What would you consider? नोंथांमोननो मेथाइखौ रोजाबनाय जोंहा बाजिसेनिफ्राय 23 मेथाइनि हिनजावसाफोरनो बिनि थाखायनो ओरैनो गाखोनाय बादायलायनाय बावखुंग्रि हाजो गाखोनाय बादायलायनाय नै टटेल लेंथ 7.3 किलोमिटार गाबोन जागोन बेयो 13 एप्रिल दिनै 12 नालाय ओरै हाबनानै गाखोनानै फासयफिननानै नै बावखुंग्रि रानि